2026 एमएलए बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिपिएफ पार्टिया माने 15थायाव 15ता जिर'। मानोना नैबेफोरबायदि जिथुनाखि हिस्टरियानो फोरमायो आरोना, मानोना थांनाय समाव 8 लाख माने मुस्लिम भटार्स 8 लाख भटार्स मुस्लिमफोरनि गेजेराव बिसोरो 6 लाख भट लानानै माने हाइस्ट मेजरिटि लानानै बिसोरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहादोंमोन। आरो बे देरहाखांनायनि उनावबो सिएसबि बर्डआव मिया माइनरिटि मुस्लिमफोरनो बिपिएफ सरकारा सासेबो मेम्बार होआखैमोन, जायनि जाहोनाव एबार मिया माइनरिटि टटेलि माने बिसोरनि सायाव खुद्रिदों रायजो राजा नोंथांमोन। आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं भाई माने भतिजा, भाई भतिजाबाद माने जायखौ जोङो बुंदों निपटिजम, माने गावनि जाथि बंस परियालफोरनोल' बांसिन सुबिदा होनाय, खाबु होनाय, आरो जायफोर माने कर्मि ना बिसोर सुबिदा मोननाय आरो जाथि बंस परियालफ्रा सुबिदा मोननाय बे बिटिसि जाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बे सरकारा माने सोलिगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन 100% माने बिटिसिनि सिङाव थानाय, बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरा माखासे खाबुखौ मोननो हायाखै, सुबिदाखौ मोननो हायाखै। जेरै गोरिबा गोरिबैनो दं, जाय माने बिपिएफ पार्टियाव जायफोर कर्मि, जायफोर दैदेनगिरि, बिसोरो दिनै गारि मटर ओरैबायदि लाक्जारि कार मटरजों दिनै ओरैबायदि गारि सालायदों, गारि मटर सालायदों। नाथाय जायफोर गामि लेभेलनि, गोथौ लेभेलनि, बिथोरिया लेभेलनि, ग्रास लेभेलनि जायफोर गाहाय थाखोनि, दुखिया थाखोनि रायजो राजा, जि समावनो बिसोरखौ नांगौबानो बिसोरो इउज खालामो, बेबहार खालायो आरोना। माने ओरैबायदि रेलियाव माने खस्थ' खालामहोयो, थाबायहोयो। तो बैफोरबायदि मानसिया दिनै सुबिदा मोनाखै। बेनिखायनो बुंदों निपटिजम आरो जायखौ जोङो फेमिलि सेन्ट्रिक होनना बुङो, माने गावनि जाथि बंस परियाल माने भाई भतिजाबाद माने बेफोरबायदि बांसिन सुबिदा होनाय, माने डाबल सुबिदा होनाय, बेयो राजखान्थियाव सोलियो रायजो राजा नोंथांमोन। तो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, फेमिलि सेन्ट्रिक होननानै जों माबायदि मोनथियो? जेराव बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो जोंहा बारग' मन्त्रि प्रमिला रानि आब' दिनै बिथाङा जिथुनाखि गेलेनो गोसो दंमोन ना, माने रिप्रेजेन्टेटिभ माने स्टेन्ड खालामनो गोसो दंमोन, अब्लाबो दिनै बे प्रमिला रानि बायद'खौ दिनै दोनथ'नानै जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै गावनि बिसि शेवलि बिथांखौ दिनै केन्डिडेट हिसाबै फसंनो थांगासिनो दं, फसंनो आवगायगासिनो दं। दा नैबेनो फोरमान होदों माने फेमिलि सेन्ट्रिक, माने फेमिलिखौ सुबिदा होनाय। दा बेबायदिखौ जोङो नुनो मोनगासिनो दं। तो बिनि अनगायैबो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बावैसो रिसेन्टलि साननैसो सिगां 2 लाखनि जि चेक रानदोंमोन, जायफोर माने आनएमप्लयि इउथ्सफोरनि थाखाय। दा आनएमप्लयि जायफोर 30 बोसोरनि गाहायाव जायफोर बेकार लाइमोनफोर आनएमप्लयि, बिसोरो मोनाखै। दा न'खरसेयावनो 7 मानसिया मोनदों। नैबेफोरो फोरमान होयो रायजो राजा नोंथांमोन, न'खरसेनि मानसियानो 7 न'खरसेयाव 7 जुदि मोनोबा बेसेबां 10 लाख थाखा मोननो हादों मोनसे न'खरावनो। तो नैबेफोरनो माने जिथुनाखि निपटिजम माने फेमिलि सेन्ट्रिक होननाय बुस्थुखौ बेफोरनो रोखा जादों, जायनि जाहोनाव बिनि फिथाइखौ लाइमोनफोरा, बिटिसिनि सिङाव थानाय लाइमोनफोरा नैबे 2026नि एमएलए बिधान सभायावसो बिनि फिननायखौ होनो थाखाय लाइमोनफोरा थियारि जानानै दं। एबार नायदो माने जिर'
BPFआ एबार 0 जानो थांगासिनो दं मानोना मुस्लिम माइन'रिटिफ्राबो बिरोधि जाखानानै दं आरो लोगोसे राजबंशिफोरनिथ' भट मोनखाया आरो लोगोसे सान्थालि आदिबासिफोरनि भट मोनखाया टटेलि माने 0खा आरोना MLA बिधान सभायाव। थ' रायजो राजा नोंथांमोना एबार नुनो मोनगोन आरो रायजो राजाफोरा बांसिन आरो गोजोन सान्थि जौगानाय माने थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि UPPL सरकारा गोजोन सान्थि आरो जौगानाय जिबादि गोजोन थासारियाव BTC काउन्सिलखौ सालायदोंमोन थ' बैखौनो दिनैसिमबो रायजोफोरा हास्थायदों आरो बे UPPL सरकारखौनो लाबोफिननो थाखाय BTCनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा जानजि खाफ्रादों रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों।